Jottono khulumbo puilao Joy Baba Goria tini ang phayi sok phaijak matai kotor Baba Goria biak krui ni yang suksima kami mochang kherphang borong ganang goya podo jomatiani noksaro ingge jeng tini phayi sok phaikha omo haike jeng sini bwskango khoroksa takhok tei sarno mawi bilaine ubo tongthogo ubo sini mungrok nuklainai ingke jeng bono teiwini tini salainai jeng bobai tani bangi oro koklam sawani hinui tini oro achoklai bono teiwi sawani sekang kisa angor kisa sukruk roma musugo omo hai bokhene sini jomatia ha hodani ngei sini motai kotor Baba Goria biak grang biak rui senang thani mukhang khaithani bo borongni yak ne tongwe hodani khukphang borongni oro ne tongwe borongni parampora nisimi borok sini Baba ni kaya mangni kaya Baba Goria ni bokrok rongno khaibai borok kerkatha khoi beke singno hodano yaphai roi tongwe gesing deglayawe sawani sini kokbo thuma digi thanglai sinai sekang buni sini mung singna lani sarni sini mung kise sagar sekang hambai jotono khulongo ani bumung ke actually Narayan Jomatia te jeta charaipra pharjam lekha Narayan Jomatia boigo ke school go certificate ke prasanna hori Jomatia ani bumung asongke ani coming ke sampare haduk tei Kolyanpur Moyal जों तिनी जेटा और सब फाइमानी जों चौकबार सुंथानि फाइलायला फाइमानि परे जों और अक्रा संबाय कक सालायमानि परे बनसे सिकांबो जों मताखि बिफ्रो सिनि मताय बालनाय संबायरि हजागै फाइगि नायथां फाइला इनका ताब समस्या फाइलाम बाव चौकबार संफ्रोन फाइना फाइदि बा सनालायनाय खौलायनाय सालायमानि बरक सेमाखौ मोनायलेले हा इनका ताब गसजाक इनका ताब जों तलां थांनायनि ता जदि बरकनि खोफां नागै जों तलां थांनायनि इनके अरो निवा आं पैलाव न सिंगानि मुसोगो अमो हाइके परम्परा नक फाइलाय हियानो तेफोर नय कगलागम सालायफोर नों सामानि तंगो इनके अमो बफोर निसिमिन नरक हाइके हदानो hodani khukphang mawi tei hodano haike suba suro oi phailai babani mangwi mo taboni singya ani susuni bofa tei sikang singsi khlaijak ka phan just ang mononu sanai tabok ani susuni bofa ni sing sai khana phai khana rusnai susuni bofa ni bumungke gahanando tei boni busarok gahanando ni busarok ke tabok chini Ancusun bumungke Ganga Kumar, tei Surohori, Pindabola, last go boroni taku tongo Chandrabokto, last bo harego jokon motai khokja prapro bo sanari han susu ani susu thaithak ni susu busa an susu busa Chandrabokto boni poreke bo tei tagro philia ba hodaro bo kerengli ara kono somoy rok ekte siniang Kolyanpur Moyal joto samane hoda moyal kisimsa kaglai jang ke baksa somogo boro kaglai tong hankene somogo nuseng na hoi tak jingle kagya khotak je la first to last tak jorate ang jeng kagya kho hoda no nu tongo klai tong hankene boni pore jeng ইতিমধ্যে जों কয়েকটা দিন আগে বারবার के किसमा खालायनो हा तो हमरा किसा नष्ट रंग तंगमन रिपेयरिंग रक खाजु बिसोरबा खाजु रक खालायनो हा नरक रकनि बिया गोनां बिया क्रि दुनो पखनो जों खालायनो हा जों तबक आनि काका तंगो साधन कुमार जमातिया थैथा पाइजां हा बनि परे विक्रम कुमार बबु खालायनो हा एक्चुअली अमो जों मैताफ्रा आगे आं सामानि तंगो चिनि बुरबुरियानि hoda okra botong pro angga pro kormi bojala tongo apro ang sala ha ba heke ono jaga ta gani kaisa hayang tongma ba jotonu uduk tanal ha na mani pore ang sala ha sing tongkho jodi tagrnai ke chini panpra ke tak phajak bani rok borok soikhang ke tagrnai hai ang sama tongo ke boni pore ke chini ani kaka okra bo sala ha ঠিক আছে গে খাম্পারো মইতাঙানি ইং তাতে ফাইলাই মানি পরে বুড়ি মানি পরে বুড়ি মা চার কলগ মইতাং মানি পরে চিনি অর ফাইল হা সামফরে খাম্পার কামিগো আপ্র চৌধুরী তঙ্গো খাম্পার কামিগো সামরকান্তি জমাতিয়া আপ্রকে जोंनो आनो सों हा
ताग्रनाय सय दे इनके ताग्रनाय हि सालहा आफ्रोनिखौ आं नाहागौ इनके आनि काकात्रक बे हदा संबायसे सि काहाके कक्से सालाय जाय क्रै माने किसा गेप फाइंलाय दं किसा गेप सिंलाय दंबायो एक्चुअली करं आं हदागो हिंतमा बाङै से उमु करं थांसि आं हदागो जास्ट उ करमिन बदल हिंतम माने परे सि अमाके खरसा जागै सिरक सिगो बा सासामा सिगो बा सासामा सिगो एके सिनि बंशगो किसा उमहाय सिं तंहा फाइलाय माने किसा गेप सममानि हाय तंहा गजों मा नु रो मता ताग्र मालिया उंतं लाय तंहा बतमा हमला हदा से फाइलाय थालिया हाय रो लाय तंहा केबा इनके बहायता इनके और नुआनि सों इनके हम हाइनाय और जत लोको नाय तंनाय रो किसा सिवानि मुसोक नाहि माखा कावो जत सावि माय आफा नों मावो हाइबानो खा खायो सेमा बो हायकेनो बाबा गरिया बिया गोनांनि दाबाव नाय इनके खाजुथाय tlangthangai borokno khaiwe hodani khokphangbai borokni परम्परा के खाइने इनके अमहाय खाइथानि बोला आनसों मोनखाने अमहाय खाइथानि बो बाहाय के केरमंग रok de tongना बाहाय रok सागरात किसे अमहाय गो ख्लायगन इनके केरमंग तंगो जेता चिनि परम्परा गो जों साजाक मानि जों मियाफ्रानि सिंनो नेरामि साइ फैजाक ता आनि बुफायं मांग नयर आनि लगे फाइजाक तेमनि बहिरावबो तंगो आनि लगे संबो तंगो जों फाइलाजाक नेरसि जागनि फाइले नेरामिस नेरासिया नेरामिस जागै फाइलाजागो जों जे मताय ताकबाया साक मनो सागै मातंनाय मताय ताकबै माने परिसि जों नेरामिस न बायनाय इनके ताबक आनि बुफायं फाइजाक तंगो आनि लगे बसंत जमातिया जयंत जमातिया अरनको फाइजाक मताय नानि हि ताबक जों सेमा ताक माने इनके खाजु काइसानो बंके पिटल बाय मिक्स दं माने मिक्सचार खाजुगो अमके सुदु बनतमा सनै जों अमो मखांया अमबनिके अमतिनिके मखांबाय उंक्लनिके अमसि पूरा खाजुथा इनके रूपा पूरा रूपा सि बियाकरिनिके पूरा रूपा बबे बफेर रससि फेर बनि खाजुथा इनके पूरा रूपा बनिके किसा मिक्स नंगो इनके नुहाय ते एसे मासं फिने ओ जे नों नेरामिस सावै मा खाय हमाले जे नरक नावानि हि तागरवानि हि नावानि हि और खेरफांनो फायनि सेकांसि सामानि दे ना बाकेबा साब ओ जे ताक टंफ्रो सादे साइड मा तंग ना बसक जरा तै रक मासा नेरामिस कथा तबक बनो बाबा नो तंग नगत लांनाय लांमानि परे जों ताबु सागैनि फायगो नेरामिस सागैनि फायगो जे आर जागा जों बुनो रहया जों जेता कामार देहनाय बनो सुनारि जे तागनाय न बनसि नगतय फैगो बनो तबगो इसिन नगो सारय खारय बनो बुसुं बायबाक्स नेरामिस सारगो इन तागरगो जे तागबाया सा जरातै चिन हरन तंनायबो चिन नखर के ओ जे और तागनाय नरक तागरो मानि बरक सादे नरक हायके दे कुसुं दे तंगलाय नाकेबा बरक न तागरो फरले बाहाय रखे कासलि रक संरय दे तागरो ना बाहाय रखे चोकसाला रक दे माने अरनिबो तलां थाङै देखाय ना बाहाय रखे खाय ताकतो चुकचाला तांजाकनाय तांजाक नख आनि नखलागो चिन नखलागो न चुकचाला तांजाक न आर जागाते बाबा न बक्सागिनाय बक्सामनो परे साब्रन संत रजाकनाय फाइंगो अंके तो तागनि बाङै पसारक से बारगो याकगो याफायर जानाय चिनि तागनायनि हर बनि परेखे बनि ड्रेस न बस चुया फन दुति कांगनि मा तागनाय पूरा पूरी बनि खोलानो बनिबो जों हायकेन जों बाय बाक्सा चिनि मताय बालनाय सं तैमानि हायकेन बय बाक्सा बन लगे तंग मा खायनाय बो हायकेन मा खायनिबो केरमंग बनो नगसे सिरहियासो जे तागबाय साक नि नवने पुरा जे नराव खायतैनो ब खायै और से फुइ मास दंनाय मास जानाय इनके अमो खायलायमानि बोले चुकसाला तो तंग और बाबा न बेराय जागनाय इनके र नरंनि हरनि ओ तै तमाकि तरक दे रजागना बाहाय रगो पारानि थेकेता पारानि तो रगो तै चिनि अरनिगो जारा चिनि मोयलनि पारालिया तंगो बरबो फायि चुबा सुरो फायबे इनके जों जे चुकसाक जे फायने न ओ लगातार न चारै तंगो जों हाके नेरामिस चालाय जतन जे संत पंत रफायनाय रंग न जों नेरामिस सारागो बरनो जाके पालाय जाता माने जे नगराय फायनाय न बाबानि मंगै नेरामिस सारागो जों साब्रंनो ताबक जिनि निसिं चेंनाय संत खानाबो संतंनाय सारि देलि संत आइफ्रम आइफ्रम के तो आइगो बाक्सा आइया रफान समयगो अंके किसा कमको रंके अपन आइगनि चेष्टा नालायगो जों न खलायजाक संता आइगनि खलायजागो इनके नु आंते किसा मासा समा हाइबं फिखा मासं पिसनाय ते सारनो जेरो सिनि
hodani ngai omo hai kepal kahan de hosinai na hodani khukphang mangui omo hai ke babani goro koso puni mang khaithani wo jehetu nrongni nok brok no hoda bai permission ojaka ba english bai sama thangke ge bo ge maui tei or bising bini ni generation no tabok nang nini sak bai thangje baba no tlangai thangai khairoi ro phaina inge nang bahai ma tongni bkha bising mai a belai hambai ani bkha belai tong thokjak belai khatongjak bai umara ani parampara ni je samung no जों ani takhung no toigoi ani takhung sono toigi khlaima tongmani bohai te आनंद te गोसो kari khai sang se sabai maiya bohai singjago khobo khatong ha asungno tei hoda go phaigi bahaino belai आनंद makha bon paron bang inge orani wo tabok jetu baba no tlang lainai tlangani sanawani inge bohai khaimani le bomo haita haisok bar somoy खाइफोरनि सिमिते मातलां नाके बाहाय अन्य रकम फादे होदा बाय सालायoi hodani osai yongrok bai kherpangrok bai सालायoi ना फाइमाना बाहाय बेबल किसा बिदि किसा सामान अमनि बिधि विधान बतंगो अमो सुदो चिनि मताय जे खेरफांनि नगो जे कुसुगो दाजनो ता खाइगो कासिया सि कारि मानो याखलै कागै अन्य समय कोनो दिन कस कस कारि माय बनो इंगे आफ्रोसी मा कारि बनो नाके आफ्रोनो जोंबो तलां मानो जुदि होदा अक्रा सं बा होदा संग्र या फालांके जों आफ्रोनो तलां मानो बनसे सिकां तलां मैया सालागि तलां जानाय जिनिसिया बो गगसिनि हरबा परमिशन करि बाबासि सयाना आं जे आसाय फेमिलि हाकर खुन मुनु याखौ कारि मारक कसार माजारक खुन नुगु याखौ बहायरक स्वयं को थांबा इंगे लास्ट क्वेश्चन हम हाइं सिनाय ताबक तनरंनि generation हाकेने खाइलै तंग इंके फ्यूचर नरंनि वन सक मुं बाहाय तंगनाय ना तै दे होदानो सुबा सुरनाय हिनै खाखालाय तंग खा फरै नाकेबा तै अरनिवो ताबंनिवो बाबानि काकायानि खाइथानिवो tlangथानिवो अरनिवो तै सोबारक लगे थांनायबन किसा पाइथांनि सावै रस्ति दो बेलाय हामबाय ताबक जेटा जों होदा अख्राबाय सालायमानि इंके ताबक मताय बालनाय ता बर्तमान तंगनाय तै बुनि गुरु बरकनि न जों तलां थांगानि सालायला हा बरक गसिनाखा ओंखाय बरकनि तलांगै बरकनि याक्तैनो जों तैरावै तलां थांनाय आरो जागा बरक जे पायसा बरक बायनो तंगानि थों बरक बुसुजार तै खेब बरकनि मर्जि मा हसनाय आफानो बरक ना जों आशा खालायगै तंगै पुरा ता ग्रगै जों जदि बरक तोस तंग यांकै जों अता रबै पाइ फेराव रफानिता खेरफांनाव जों थुंनो फैनाय बसिनो दायित्व बा हाय आशा खालायगै गता तो होदा अख्रानि खुफां माजाक परमिशन माजाक बसं तलां थांनाय होदानि सिनि मताय बालनाय संनो गनै तलां थांगानि आशा खालायता इंके पाइथागोन किसा जत्तनो सावै माखाना आसगनो तेइस और किसा मा सामा हाइक्लासनाय बरकनि नक ब्रक हायके बरकनि कुसुं हायकेने बरक सिनि होदानि हामारिनि बाङै खायै फायै तङो नरक जत्तनो सिवै मावो अमनो जेहाफोरानो हाय खायै माया खायानि होयबो तिनि हाइसुक बार सुंमानि निसिमिनो मा खायनाय स्वयं बाबा गरिया सिबा बाबा गरिया न कारै तैसिनि केबो करै जमाते होदा एकलक थों जगा नआनि सिंगे महा जे अम हायकेने सिनि होदानि परम्परा खायै फाइलेमेनि इके अम हायके निनि तबक निनि जराबो सियम हायकलाय फाइफिला हा कपाल काहानदे हसनाय तमानि हिबा बाबानि अम हायनो गरनो खायनि जे हाफ्रतलां माया जे अम हायके निनि खुक फांबायनो मार हवै बाहाय मातो इसा सावै रजा ओकायजे बेलाय खातम खाजानि बिसितै आं तिनि कक्थासे थानि सानाय मनिंके तक ताखौ मिडिया सनि थानि अमो कतालिया आनि सुसुलाय यंगबुरा गाहुनन्दनि सिमि चन्द्रभक्तनि सिमि गंगा कुमारनि सिमि बरनि बंश परम्परा सिनि जमायता होदानि मताय कतर बाबा गरियानि ओ दाबन तै मोखांनो ताग्रौरै फैमानि ताबकबो गोदोमा सर बसर गाखे किसा सिनि जे कुनु जिनिस फानो देरागानि थांगो गसांखाखे नस्त मानि नायो बनो बहायनो सेमा बसर थांनाय आयां तैमा सा मताय कतर बाबा गरिया बिया गोनां दिगेबो सानारय रगु बरकनो बरक ओ गाहुनन्दनि बरारक सिंबायला ताक अमरक ताक आंबाय आसक तंनाय र बुसौलायै बरा आंबायला आगे पूर्वा पुरुष हा खाइ फैमानि आसाय
सिमिने सय मोखां ताग्रनाय गाहनन्द बनि परे नस्त अंखेबो थांनाय 86 साल हारे गामिगो पित्रा मयाल मताय मोखां खगजाकफोरावबो हायनो हाय बरंनि बंशनो परम्परा ताग्रै फैनाय बा आफ्रोबो बरंनो ताग्रै रगो ताबावबो हायनो पूरा मोखांनो ताग्र मया फानो उकिसा मिसा रेजे अंगै बा तेरेगै तंमारगनो ताक बरक बरक सोनाय रफिनायहि हदागो साख्लाय मा बाय जों हदाबो तिनि हाय दिनसि आई बासाखे सप्ताहनि परे चौबार सुंमा दिनसि उ बाबानि मोखांनो कारे माइगो अन्य दिनो कारे माइया हायनि बांगैनो तिनि हिंखे बरक ताक आनि तेतेराव आगक फैबायै तिनिखे जों हदा अखरा अंगै आं खक फांरहा तलांगै नवति सागै बानियानि नव मातलांया बर'नि नवसि बानिया रोखफ्रै फैयै सनाय रह फैनायहि तिनि जों कारेना रोगजाक चौक चालो बाबानि मोखांनो तिसाजागनो आंनो कारेगो तिनि बर्तमान कारेगै मताय बालनायनो याफायरगै ता कारेजाक रेडि बरक तलांनाय बेलायखे आं खातुं खाजानि बिसिंदि दंगो बरक जे बर'नि आमाल परे तै बनि बसाबो तै बुसुबु थायरकसानो हाखेनो सनाय रमार लांथों उ बायखरगै आं बेलाय खातुं खाजानि बिसिंदि दंगोता बुसुनो तै इनके ताकला इनके कायसा हायुं कतर लुकुसभानि कायसा संमारि न अंगै थांनाय बिसिरगो गोबांमा बसर मन्त्री जारा प्रशासन तंनायराव मुख्यमंत्री हन्दि जेकुनु मन्त्री रक जिनि बुसुओ मेलागो जिनि आरो इनॉग्रेटर खलायो जों नाहगो बा मिथिंगो कक सारगो बेलाय तंथकजाकमनि बिसिंतै सेमा बसर थांनाय आं बायनि गान्दारा आसगै त्रिपुरानि मुख्यमंत्री ता प्रोफेसर डॉक्टर मानिक साहा आं बायनि ताबो हायखे आसगै कौरक सालाय थां बेलाय आनन्दखे मालांमनि बताखे मन्त्री रंखे फाइमालिया उन निर्वाचननि बिसिंतै हायफानो आं ककसारो जत देब्रमा वासा तक्सा काइपै मलसं रियां रांखल जत्तनो मताय जत्तनो चिनि जमायता हदानि उ बुसु मेलागो फाइथों मताय खलनो फाइथों जे सांगा मुसुमनि सा फाइथों आं जत्तनो साख्लाय गुता सारनो बेलाय हामबाय तै चिनि मताय ताग्रनाय बांसनो गो मालाय बेलाय हामबाय